खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय भुटाननि इन्टारनेशनेल गेटखौ बन्द खालामथ'बाय। हिमन्त बिश्व शर्मानि बिटिसि गोरोबथाखौ सिफायनो नेवसिनाया सुबुंखान्थि बेरेखा। आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि मोनसे केसआव दायनिगिरिनि बिसियाबो गोमानानै दं। आसाम सोरखारा साहा बागान हारिनि सुबुंफोरनि थाखाय मोननै हारिनि फोरमान बिलाइ होदों। कंग्रेसआ एआइ भिडिअ'फोरखौ लानानै बिजेपि दोलोनि हेंथायै पुलिस थानायाव अजद होदों। कंग्रेस दोलोआ बिटिआरआव बिसायख'थि फोसावदिंनो थाखाय मिया मेथाइ बाहायगासिनो दं। बिजेपिआ बिटिआर फालांगि, फोरोंथाय आरो सोलायथायनि गेजेरजों दावगालांगासिनो। अखिल गगैआ प्रमद बर'नि बिसायख'थिनि एफिडेभिटआव हानि रेकर्डफोरखौ दोनखोमानायनि अजद। बिटिसिनि हाया बेनि सुबुंफोरनि थाखाय, आडानि एबा आम्बानीनि नङा हिमन्त बिश्व शर्मा। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय भुटाननि इन्टारनेशनेल गेटखौ बन्द खालामथ'नाय जाबाय। फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थिखौ नोजोर होनानै नसुंसेनि भुटाननि नखर बिफाना भारतनि सिमा ओनसोलाव हाबग्रा लामाफोरखौ अरायथा नङै महरै बन्द खालामनो बिथोन होदों। नसुंसेनि भुटानी हादोरसानि सरकारनि सुलुंनिफ्राय मोननाय बायदिब्ला 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिसि काउन्सिलनि बिसायख'थि आरो 26 सेप्तेम्बराव भट साननायनि थाखाय दिनै 19 सेप्तेम्बरनि मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय 23 सेप्तेम्बरनि फुंनि 6 रिंगासिम हाबग्रा दरखंखौ बन्द खालामनाय जागोन। हादोर गेजेरारि हाबग्रा बिन्दोफोरा जाबाय जमद-सांखा, सानरुप-जंखार, नामलां, पानबां, गेलेफु आरो नाहरानि। नैथि खौराङाव दङ। हिमन्त बिश्व शर्मानि बिटिसि गोरोबथाखौ सिफायनो नेवसिनाया सुबुंखान्थि बेरेखा। गौरब गगৈ। बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि समाव मथुनगुरियाव खौरांगिरिफोरजों सावरायनायाव आसाम प्रदेश कंग्रेस आफादगिरि गौरब गगैआ मैया बिबुंथि होयो दि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि गोहो आरो मुलाम्फानि थाखाय बिटिसि गोरोबथाखौ बोखारनो नाजानाया हादोरनि सुबुंखान्थिनि थाखाय मोनसे गोख्रों खैफोद। गिबि मन्थ्रिनि बिबुंथिखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै गौरब गगै बिथाङा बुङो दि बर' हारिया 2003 मायथाइयाव गुबुन जुजिनायनि जेंनाजों बिटिसि गोरोबथा खालामदोंमोन, जेराव गोबां सुबुंफोरा मुंख्लं जादों आरो गोबां सुबुंफोरा न'-बां गैजायै जादोंमोन। दाङाबाजिनि उनाव बिटिसिनि गोरोबथाया दिनै बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन लाबोनो हादों। दिनै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिसि आरो बिटिआर गोरोबथाखौ बोखारनाया गोहोनि बाथ्राल' नङा, नाथाय सुबुंखान्थि बेरेखा आखुनि बाथ्राबो होनना प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि बिथाङा बुंदों। कंग्रेस दोलोआ बेखौ गोख्रोङै बेरेखा खालामो आरो बिटिसिआव सुबुंखान्थिखौ जायखिजाया बेसेनाव रैखाथि होगोन होनना बुङो। थामथि खौराङाव दङ। आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि मोनसे केसआव दायनिगिरि पार्थप्रतिम बर्मननि बिसियाबो गोमानानै दं। जिल्लानि गल'गन्ज ओनसोलाव आथोनारि उत्पीड़ननि दायआव थानाय एसिएस अफिसार पार्थप्रतिम बर्मननि बिसिया गोमानानै दं। खौरां मोननाय बादिब्ला एसिएस अफिसार पार्थप्रतिम बर्मनआ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि अजदनि उनाव थाखोमानानै गोमानानै दं। गल'गन्ज जिल्लानि लोगो कमिशनार देबसेना बर्मनआ गावनि मावख'आव फैयाखै मानोना बिथांनि फिसाय पार्थप्रतिमआ खारखोमानानै दं, जायनि जाहोनाव गल'गन्ज जिल्लानि खामानिया थाबथानानै दं। मख'नो गोनांदि भुगिनांनाय सुबुङा पार्थप्रतिमनि बेरेखा अजद होदोंमोन आरो बे बेलायाव एसिएस अफिसार देबसेना बर्मनखौबो मुंख'नाय जादों। आथोनारि उत्पीड़ननि केसआव दायनिगिरि पार्थप्रतिम बर्मनआ धुबरी जिल्लानि मानकासआव रेभिनिउ सार्कल अफिसार महरै खामानि मावगासिनो दङ। ब्रैथि खौराङाव दङ। आसाम सोरखारा साहा बागान हारिनि सुबुंफोरनि थाखाय मोननै हारिनि फोरमान बिलाइ होदों।
आसाम सोरखारा साहा बागाननि खामानि मावग्रा आरो हारिसाफोरनि थाखाय मोननै हारिनि फोरमान बिलाइ खान्थि बाहायनानै गावनि गोग्लैसोनानै थानाय हारिफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय मोनसे गोनां थांखि लादों। आसाम बिजेपि मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा फोसावनाय बे गोदान पलिसिखौ गोबाव समनिफ्रायनो नेनानै थानाय सिनायथि आरो समाजारि न्याय होनो थाखाय बानायनाय जादों। गोदान खान्थिनि गेजेरजों साहा बागान हारिनि सुबुंफोरा दा मोननै गुबुन गुबुन हारिनि फोरमान बिलाइ मोननो हागोन। मोनसे फोरमान बिलाइआ बिसोरखौ गुबुन गोग्लैसोनानै थानाय थाखो (OBC) एबा बांसिन गुबुन गोग्लैसोनानै थानाय थाखो (MOBC) नि सिनायथि होगोन, जेराव नैथिआ बिसोरनि थि दालाय हारिखौ सिनायथिगोन, जाय एखे थाखोआव गोग्लैयो। मोनसे मोजां आरो रोखा बिखान्थि थि खालामनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायाव 3 सोद्रोमाफोर थानाय मोनसे कमिटि दानाय जागोन। बे कमिटियाव समाजनि सासे थान्दै आरो 2 समाज सिबियारिफोर थागोन, जायखौ आर'जलाइफोरखौ नायफामफिननायनि बिबान होनाय जागोन। बिथांमोननि बोसोन बायदियै जिल्ला कमिशनार डिजिटेल सेवा सेतु पर्टेलनि गेजेरजों फोरमान बिलाइ होगोन, जायनि थांखिया फारिखान्थिखौ गोरलै खालामनाय। बे हाबाफारियाव गोग्लैसोनानै थानाय हारिफोरखौ फोजौखांनो थाखाय गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्मानि नोजोरखौ दिन्थियो आरो बे हान्जाफोरनो गोबां मुलाम्फा आरो सिनायथि होगोन होनना मिजिंथिनाय जादों। 5थि खौराङाव दङ आसाम कंग्रेसआ अजद होनाय AI जनित भिडिअ'फोरखौ लानानै बिजेपि दोलोनि हेंथायै पुलिस थानायाव अजद होदों। आसाम कंग्रेसआ भारतीय जनता पार्टी (BJP)नि हेंथायै मोनसे मावख'आरि पुलिस अजद होदों, जेराव अजद होनाय जादों दि दोलोआ नंखाय खौरां गोसारहोनो आरो हारियारि दावराव-दावसि सोमजिहोनो थाखाय AI जनित भिडिअ'फोरखौ बाहायगासिनो दं। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि मेडिया बिफाननि मासिगिरि बेदाब्रत बर'आ दिसपुर पुलिस थानायाव बे अजदखौ होदों। कंग्रेसआ दाबि खालामदों दि बिजेपि दोलोआ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) बिसायख'थिनि सिगां भटारफोरनि गेजेराव गिनाय सोमजिहोनो आरो कंग्रेस दैदेनगिरिफोरनि सावगारिखौ खहा खालामनो थाखाय बेफोर AI जनित भिडिअ'फोरखौ ससियेल मिडियायाव रानगासिनो दं। अजदआव गुबैयै आसाम उइदाउट बिजेपि मुंनि मोनसे भिडिअ'खौ मुंख'दों, जाय फोथायजाथाव अनजिमा आरो नुथायफोरखौ बाहायना फोरमायो दि आसामाव मुस्लिमफोरनि गोहोम दं। अजदआव आसाम बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया आरो गुबुन मावख'गिरिफोरनि सिनायथि होनाय जादों, जाय दोलोनि डिजिटेल केम्पेइनआव नांथाबना दं। कंग्रेस दोलोआ भिडिअ'फोरखौ गुवारै फरेनसिक नायबिजिरनाय, बिजेपिनि ससियेल मिडिया बिफाननिफ्राय ससियेल मिडिया आगजुफोरखौ जब्द खालामनाय आरो ससियेल मिडिया प्लेटफर्मनिफ्राय भिडिअ'फोरखौ बोखारनो खावलायदों। बेजों लोगोसे बिथांमोनहा मडेल कड अफ कन्डाक्टखौ सिफायनायनि फारसे नोजोर होनानै भारतनि बिसायख'थि आय'गखौ राहा लानो खावलायदों। 6थि खौराङाव दङ बिजेपिनि पीयूष हाजरिकाया दाबि खालामदों दि कंग्रेस दोलोआ बिटिआरआव बिसायख'थि फोसावदिंनो थाखाय मिया मेथाइ बाहायगासिनो दं। आसाम बिजेपि मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा कंग्रेस दोलोनि बिसायख'थि फोसावदिंनाय समाव मिया मेथाइ बाहायदों होननानै अजद होदों। हाजरिकाया उदालगुरि जिल्लानि गार्जियन मन्थ्रिबो दाबि खालामो दि बे मेथाइफोरा असमिया, बर' एबा गुबुन थागिबि हारिनि हारिमुखौ दिन्थिया। हाजरिकाया दाबि खालामो दि बेफोर मेथाइफोरखौ बाहायनाया आसामनि हारिमुआरि सिनायथिखौ लोरबां खालामनाय मोनसे सोलो, जायखौ बिथाङा मोनदांनो हायो दि हारिया नेवसिगोन। बिथाङा बुङो दि राजखान्थि दोलोफोरा हारिमुआरि सोलोनि अनगायै जौगाखांनाय आरो जौगाखांनायनि बिथिंफोरखौ गोनांथि होनांगौ। बिटिआर बिसायख'थिनि थाखाय सेप्तेम्बराव थि खालामनाय जागोन, जायनि फिथाइया 26 सेप्तेम्बर 2025 आव जागोन होनना साननाय जादों। 7थि खौराङाव दङ आसाम बिजेपि दोलोनि गाहायआ फोरमायनाय बायदिब्ला बिटिआरआ फालांगि, फोरोंथाय आरो सोलोंथायनि गेजेरजों दावगालांगासिनो दं। आसाम बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा बुङो दि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR) फालांगि, फोरोंथाय आरो सोलायनाय बिथिङाव गोदान हाबाफारिनि गेजेरजों गोबां जौगाखांनाय मोनदांगासिनो दं। शइकिया बिथाङा बुङो दि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बे नाजानाया लाइमोनफोरनि थाखाय गोदान खाबु होगासिनो दं। शइकिया बिथाङा बुङो दि ओनसोलनि 20,097 निबो बांसिन लाइमोनफोरा गुबुन गुबुन रोंगौथिनि फोरोंथाय लानो हादों आरो गोबाङानो साख्रि मोननो हाखाबाय। थांनाय 4 बोसोराव बिटिआरआव गासै 15 गोदान फालांगियारि इउनिटफोर बेखेवनाय जादों, जाय गासैबो हादोरारि गुननि मान थाखोखौ मानिनानै सोलिदों।
सोरखारा 4680 बिजाथिफोरखौ फोरमान होदों, जायफोरनाव इलेक्ट्रिशियान, प्लाम्बार आरो आबादारि बायदि फालांगियाव रोंगौथि दं, जाय बिथांमोननि रोंगौथिखौ नेमखान्थि गोनां खालामो आरो बिसोरनि साख्रिनि खाबुखौ बांहोयो। 1723 लाइमोनफोरखौ अमा फिसिनाय, बोरमा फिसिनाय आरो ना फिसिनाय बायदि फोथाराव फोरोंथाय होनाय जादों। सयकिया बिथाङा बुङो दि 1800निबो बांसिन लाइमोनफोरा फोरोंथाय लानो हादों, जायनि जाहोनाव गुबुन गुबुन बिथिंफोराव साख्रि थिसननो हादों, जेरै सिलाइ आरो जाग्रा आदार सिबिथाय। सरकारनि थांखिया थाबैनो 50,000 लाइमोनफोरखौ फोरोंथाय होनाय। 8थि खौराङाव दङ अखिल गगैआ प्रमद बर'नि बिसायख'थिनि एफिडेभिटआव हानि रेकर्डफोरखौ दोनखोमानायनि अजद होदों। मैया मोनसे गेदेर राजखान्थियारि जाथाय जानानै रायजर दलनि आफादगिरि अखिल गगैआ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR)नि गाहाय आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'नि सायाव गोख्रों अजद होदों। गुवाहाटीआव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रायज्लायनानै अखिल गगैआ प्रमद बर'नि बिसायख'थिनि एफिडेभिटआव हानि सम्पथिफोरखौ दोनखोमानायनि अजद होदों। बर'आ फैबाय थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC)नि बिसायख'थियाव गयबारि बिहाबनि बिजाथि। गगै बिथाङा गावनो मावख'आरि रेकर्डफोरखौ नायबिजिरदों आरो नुनो मोन्दोंमोन दि बर' आरो बिथांनि नखरा गोबां हा बिगोमाफोर दं, जायखौ फोसावनाय जायाखैमोन। गगैनि बादिब्ला, सम्पथिनि फोरमायथिखौ दोनखोमानाया मोनसे फिसा गोरोन्थि नङा, बेयो रिप्रेजेन्टेशन अफ दि पिपल एक्टनि सिङाव मोनसे दाय गोनां दाय। बिथाङा बुङो दि बेनि थाखाय देरहायोब्ला बर'नि बिसायख'थिखौ 6 दानसिम जोबथेसालियाव थानांगौ जानो हागौ एबा केन्सेल जानो हागौ। अखिल गगै बिथाङा तामुलपुर जिल्ला खुंथाय, हादोरसा बिसायख'थि आय'ग आरो गाहाय बिसायख'थि मावख'गिरिनो मावख'आरि अजद होखाबाय होनना रोखा खालामदों। जुदि जेबो राहा लायाब्ला बर'नि मुं थिसननायखौ बोखारनो थाखाय बे आयदाखौ गौहाटी गोजौ बिजिरसालिसिम लांगोन होनना बिथाङा हुमखि होयो। 9थि खौराङाव दङ BTC-नि हाया बेनि सुबुंफोरनि थाखाय, आदानि एबा आम्बानीनि नङा हिमन्त बिश्व शर्मा। मैया आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मोनसे मख'जाथाव बिसायख'थि मेलाव बाहागो लानानै फैबाय थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बिसायख'थिनि थाखाय बिजेपिनि सायाव गोख्रों फोथायनाय दं होननानै फोरमायो। बे हानजा सुरनाया कक्लाबारिनि हाज'वायाव जादोंमोन, जेराव गिबि मन्थ्रिया बिजेपिनि बिजाथि रामेन मदानि थाखाय फोसावदिंदों। मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों सावरायनायाव शर्मा बिथाङा बुङो दि बिजेपिआ गोबां दावगालांगासिनो दं आरो दा बिटिआरआव सोरखार दानायनि जोबोद खाथियाव। बिथाङा बुङो दि फारसेथिं इउपिपिएल, बिपिएफ आरो कंग्रेस बायदि गुबुन दोलोफोरा बिजेपि दोलोखौ सोंखारिगासिनो दं, नाथाय बिथांनि दोलोआ मोजां फोसावदिंनायाव गोसो होगासिनो। शर्माया कंग्रेस दैदेनगिरि गौरब गगैखौबो सोंखारिनानै बुङो दि कंग्रेस दोलोआ खालि माइन'रिटि भटनि सायावल' सोनारो। गिबि मन्थ्रिया बिटिआर ओनसोलाव थानाय हाखौ आदानि आरो आम्बानी बायदि गिदिर निगमफोरनो होनाय जागोन होनना दाबि खालामनायनिबो फिन्नाय होयो। बिथाङा बुंबावो दि बिटिआरनि जायखिजाया हाया ओनसोलारि सुबुंफोरजों थागोन। बिथाङा मिजिं थिदों दि बिजेपि दोलोआ कक्लाबारियाव मोनसे मैखोम देरहासारनो हागोन आरो हाग्रामा महिलारी आरो प्रमद बर' बायदि दैदेनगिरिफोरनि मददजों गोदान सोरखार दानो थांखि लादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै, गोजोन्थों।